दिल्लीनि मन्त्री अग्रा थाइनि सिमी रेजिग्नेशन रेखा आम आदमी पार्टीनि अग्रा नायकलाय अरविंद केजरीवाल कराकसानि सानजा जरावनो दिल्लीनि लेफ्टिनेन्ट गभर्नर बीके सेक्सेना बाय मालायलायै शाकनि रेजिग्नेशन लेटर याफरै रेखा केजरीवाल बिनि लगिनो सेक्सेना बाय मालायै दिल्ली व कताल हापां खातरना बागै सानमुं खलायगा आम आदमी पार्टीनि कताल आदंजोग आतिशी मार्लेना लाइ थानाय कक्तिशाला बदनी काइसा पान्दाव आम आदमी पार्टीनि अग्रा नायकलाय साकलायमानि सालनिनि उलनो मन्त्री अग्रानि थाइ याकरै रेनाय आबनि लगी तेबो साका तेसा बोटो कप्लाय इंया साक थायोते आसुगुला खनै आबनि उलनो कराकसानि दिपर केजरीवालनि फायै मानजाक फाइमानि व आम आदमी पार्टीनि जत एमएलए संबाय आचुकलाय मुं खलायमानि उलो मन्त्री अग्रा आतिशी मार्लेना न रिवै मानु हनै साका ब्युरो रिपोर्ट कखरां।